सोला 500 रांनि हा फाननानैनो बेबायदि न' लुखोना माखो बेलाय Wah Hap, masa nih berada, mani kusi. Dapat Rubini agak rong jakabai. Balik fungbai, anda injawa. Igo na wala saidu, anda harsing thar. Kusian laku kaya nga. Besar lihat apa besar. Ya baik di kusi ni semua, bare-bare pia. Semua niau na, rong jakana kau. Enggak di kusian laku kaya nga jini. Dari fungbai, nuo pisna isi tuk mutla nola. Ketoklah fungbai jua. Uria. Ro, rindeng ro. Ro, an kau tentang ni ro. On rindeng. Jauh lagi ni Fry. Ro. Hello. Ma. Jagan deh, jagan. मा जाखो आदा बे रंजानाय बोथोराव नोंनि मोखाङाव मानि जोमै दाखा मा होनबावनो फंबाय खबरा मोननै मोनसेया दुखुनि रादाब मोनसेया खुसिनि रादाब नों बबे मोनसेखौ खोनासंग्रोनो बेखौल' बुंथारदो खुसिनि रादाबखौनो खोनासंगोरसै आदा खुसिनि रादाबा जाहैबाय फंबाय गाबोन बिहाव बिखुनजो फैगोननो आंनो मोसौ हालिसे होनो गोदो खोथा होनाय दंमोन नालाय मोसौ हालिसे होफैनो होननानै बेखौनो होफैनो नागिरदों ओमफ्राय दुखुनि रादाबालाय आदा दुखुनि रादाबा जाहैबाय फंबाय गाबोन बिहाव बिखुनजो फैगोन माजों ना बेदर जाहोगोन आङो आखायाव गरसेबो राङानो गैया हात बुरबक बेखौ सिन्था खालामो नामा आं दंना आं नागिरना होगोन बाथ्राया बेबो सैथो नोंथ' रां दाहार नागिरना होनायाव बिराद आखा फाखाखाना मानसिया नङाबा माथो थ'थ' गोबाव खालामनायाव गैयालै र' आइस थ' मा सब समाय रां दाहारल' नागिरनाय ब्रांलाय बेबो बारा नङा 500ल' ना सुरानो लाथावो ना मायानो लाथावो दे आदा दिनै खनसेखौ अननानै हरबावदो बेहाबो बेस्रा बिहाव बिखुनजो फैगोननि खोथा दंना बिहाव बिखुनजो हा फैफेरा बे बारावलाय नोंनि बिहाव बिखुनजोआलाय मा लांनो फैगोनलै माबालै आदा बिहाव बिखुनजोआथ' फैफेरखायामोन आंना फैनायालाय बे बाराव फैनो नागिरनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गोदो हाबा समाव गावसोरनो आंनो मोसौ हालिसे होफैनो होनदोंमोन दा बेखौनो होफैनो नागिरदोंनो गामोन दा मोसौ हालिसे होफैलायगोननि खोथा नालाय आंहाबो ना बेदर जाहोहराब्ला इसे लासिंसिं जागोन ना दे बिदिब्ला आं नोंनो रां दाहारखौ हरनोसै खिन्थु नों आंनि मोनसे खामानि मावनांगोनलै हाब आदा मा खामानिब्रा औ मा खामानिब्रा आदा नोंना जुदि बिहाव बिखुनजोआ मोसौ हालिसे होफैखासिगोनब्ला आंनाबो हाया ओरैनोसो आग्लायनानै दं आंबो बाहेरायावसो थाहैखासिगोन बेनिखायनो नों आंनि हाखौ आदि गायनांगोन हो मा बुंखोलै बे औ थिगानो दङ ना आदा नोंहाबो हायानो गैजाखाला गायग्रा हाखौबो नोङो 500 रांनि फाननानै जाखाबाय हा बे आदानि हायाव गायदो माथोबाव आरो जुदि नों आंनि हाखौ आदि गायथाराब्ला आंथ' नोंनो 500 रांखौ हरगोन खिन्थु आं सुद लागोनलै
बेबो सानसेयावनो 100 रां दे दानिया नों मा बुंदो आंलाय माथो बुंनो रोंबावनो लामाखौथ' मोननैबो मोजां नुहुरबाय आङो ओरै बिहाव बिखुनजोआबो मोसौ होफैखासिगोनब्ला ओरै नोंनिफ्रायबो 500 रांनि सोलायै हा आदि मोनसिगोनब्ला मोननैबो फैसिगोन बायदिखौनो मोनबाय आङो जागोन दे 500 रांनि बदलै हा आदियानो जाथोंसै दे जागोन दे आं नोंनो 500 रांखौ हरसै खिन्थु नों आंनि गासिबो हाखौ नायजोबनांसिगोन दै खिन्थु आरो हाखौ जुदि नायनो हायाब्ला हानि बदल हासो लागोनलै आङो हाब आदा एफा गावनि मान सनमानखौ दोनथ'नानैब्लाबो फैसा दाहारखौ नागिरना होबाय आङो दा बिनि खापसेबो लोङोला होनबा नों आदा हाब नों मानो बिदि बुङोब्रा फंबाय नों नङाबानो लामायानो गोथे जोबथारो आंहा हा मानो लोंहोआ जानो नोंनोलाय फै फै बाजैमोननाव लोंहैसैलाय थ' ओइस नोंनाथ' आलासिया गाबोन फैगोनलै आरो नोंनाथ' हिन्जावाबो न'आव गैया हा आलासिनो सोरथो संना जाहोनांगौ दे आंबो बेखौनो सानदोंलै फाग्लिया न'आवनो गैया आलासियाथ' गाबोननो फैयो बिसोरबो मोसौ होनानै लाबोलायनायनि खोथा मेंबोगोन ना दा सोर संनानै जाहोबावनांगौ दे आइयो नों जेबो सिन्था दा खालाम आदा नोंनि आलासियानो आंनिबो आलासि आं नोंनि बेवाइखौ थारमाने आंनि हिन्जावखौ गाबोन फुङावनो लानानै नोंनि न'सिम थांगासिनो दं सयथिबो नों आंनि फंबाय असे नङाब्लाबो बिराद मोजां फंबायलै नों आंनि नोंगौ बाथ्राया सैथो आंनि आलासियानो नोंनि आलासि नोंनि आलासियानो आंनि आलासि ओइ फैथारलै बेवाइखौ लानानै गाबोन फैथार सोरथो जानो नङाब्ला फैथारलै फंबाय फैथार थांगोन आदा थांगोन नों गाबोन फुङावल' दाउ बेदर अमा बेदर आरो नाखौ लायनानै रेडि खालामना न'आव दोनफै जागोनलै फंबाय जागोन आं गाबोन फुङावनो बाजारनिफ्राय अमा बेदर दाउ बेदर ना लायनानै दोनफैखागोन आङो नों बिराद मोजांलै फंबाय मालाबा मालाबा आं सानो नोंखौ नों हिन्जाव लागोरामोनब्ला आं नोंनो बिबोनांखौ हरगौमोनथ' साला नोंबो खिथाग्रासै ना बिबोनां दं होननानै बेखौनो आंहा रायजोफोरजोंसो बुजागुलायनानै हिन्जाव लानांबाय नोंबो गरम बारा साला अबसे मिलायगौमोन सानजों बिसालथि जाबा साबसिन जाबावगौमोन दे लोंदो फंबाय लोंदो अमा बेदर 4 केजि दाउ बेदर बेसेबां लाबोनो 2 केजि बेनिफ्राय ना बालाबाथिया बेसेबां लानो 2 केजि मोनगोन ना मोनाथाय बाजारावबा होनबाबो थांगोन र' बेनिफ्राय 4 नाम्बारावहाय दङ ओइ आसोलखौनो बावबायमोन दा जौ नांगौ जौ गंबेसे जौआ नांगोनथ' गंबासो लाबोखानोसै गंबा 5 गं जौ मा लिरखो आङो अमा बेदर 4 केजि दाउ बेदर 2 केजि गासिबो जाजोब्बायानोथ' हैद जाबायलै जाबाय जाबाय दे बिहाव बिखुनजो फैगोननि खोथा दंलै गोथाव जाहोहरनो हायाब्ला आंखौ खम बखिगोन बिसोरो मोसौ हालिसे मोनगोननि खोथा दं आंहाबो गोथाव जाहोहरनांगोन थांसां बाजाराव जै जाथों सालाखौ
दख्तानि मान्दार बिबारा गै मान्दार बिबार बारसेजों सेरें बारनैजों सेरें बारलेवहां बारलेवहां बारलेवाखै लामा दख्तानि मान्दार बिबारा गै मान्दार बिबार बारसेजों सेरें बारनैजों सेरें बारलेवहां बारलेवहां बारलेवाखै गोसो गोरबोआबो मिलायहां मिलायहां मिलायाखै खाफालाव दङबा बरादाव दङबा मिलायथारगोन आदा आथें बिहाव बिखुनजो फैगोन दिनै मोसौ हालिसे होनानै होफैगोन हो आं मारै बिसिनाव फैफ्लांलाबायखो आइया बेवाइखौ लानानै थांनो होननाया बेयावसो जिरायगासिनो ओइ भुल जादोंलै फंबाय आं माने बिहाव बिखुनजो फैगोननि खुसियावनो ओरैबायदि खुसि जाफ्लांबाय न'नि लामाखौनो बावनानै नैखिथावसो फैफ्लांबाय आङो गाज्रि दामोनलै फंबाय गाज्रि दामोन बे मानसिया फाग्ला जागोन ना माखो गोदाव सोरावलाय न'आबो माथो आंनि बायदिथारब्रा आदा बे न'आ नोंनिनोलै मालायनि नङा नों थिग जायगायावनो फैदों फैदो लाबोबाय बेदरा नङाबा माथो आंनिसो फाग्लासो जागोनलै गावनि न'खौनो आन्दायदों नोंसोरबो सिगां सिगां थाफैग्रोबाय नालाय मानसिया फैदो फैदो ओइ फाग्लासो जागोनलै सैथिनोबो खुसियानो बारासो जाबायलै आंना लाबोबाय अनेक लाबोनांगौ लाबोबाय आं लाबोदो आं दे लांसै बावबाय लांदो फाग्लासो जागोनलै ओमफ्राय आदा आलासियालाय बेसेथो समाव सफैगोननो बेसे समाव सफैगोन आं बेफोरखौ मिथियालै मोसौ होनानै लाबोनाय खोथाना एसे लासै लासै फैखागोन बिसोरो गैया बिहावा जाथारा हान्थु सानाया खालि गावनि हान्थु सानायखौल' खिथाहरो थाबायनायानो खुनुरुखुमसो होनबाबो फैथारनोनो बेवहाय बे लोंग्राया बथलसे लाबोग्रोदो आलासि फैगौ माने फंबायजों आंजों एसे होगोनसै जोङो नोंसिनालाय बिदिनोसै आलासि फैनायनि सिगां फेना थाग्रोसिगोनलाय बिसोर आलासि जाबाय थागोनब्रा जोंहा दा लोंग्रोनाया आलादा जायोना आलासिनि थाखाय आलदा दंखाबावोब्रा हा माखौथो सिन्था खालामदों लोंदो लों बेबा सोर जालायखो आंथ' दिनैसो नुथारदों बेखौ जारौआ सोर जाखो माबायदि मानसि बे गावनि बिबोनांखौनो सिनाया आब'आलाय बोरो आब'आ नोंबोआथ' मैया नोंगुमै सासेनाव आलासि जानो थांदोंना बिबोनां बिबोनांनो आयु एफा गोबावनि उनाव दिनैसो नुफिनदों बोरायफ्रालाय बोरो माथो बिहावफ्रा सफैयाखै नामा दाबो गैया आइबो आफाबो फैयासै आं हारसिंसो फैदों मा हारसिंसो फैदों आयु नों हारसिंनो मोसौखौ होनानै लाबोबाय नामा मोसौआ बोरो मोसौआ हा मोसौखौ बबाव खाना गारबोखोनलाय हे लाबोग्राया बेसो गैया आइबो आफाबो फैयासै मोसौआबो सफैयासै आं हारसिंसो फैदों मोसौआ सफैयासै हारसिंसो फैदों माने आइ आफायालाय मैयानो मोसौखौ होफैनो होननानै रेडि जाखाबायमोन नाथाय बोराय खोनासंलाय
बिजामादैनो हैनांगौ मोसौखौ आलादा खाखाबाय दा नै आंहा बारियाव आलदा खानानै दोनफैखाबाय दे दा बेलासियावल' जौखौ दालोंहैसै गाबोन फुङाव नङाबा सिखारनो रोंनाय नङा बिजामादैनो मोसौ हैनांगौआ आयु हाबायाव खानानै दोननाय मोसौआलाय बहा थांखो हा बबाव खानानै दोनामोनलाय फाग्ला बोरायालाय नै बोराय मोसौआ गैला हा बहाथो खानानै दोनामोनलाय मोसौआ नै गैला खानाय जायगायाव बबाव थांखो खानानै दोननाय मोसौआ गैया जायो नामा हा दङबालाय बोरैथो बहा थांखो हा मोनायाव खानानै दोननायालाय माबोरैथो खानानै दोनखो नोंलाय हा बिजामादैनो हैनांगौ मोसौखौलाय माबायदि खानानै दोनखो नोंलाय माखौ हैबावनांगौ जाखो दालाय हराव माबा माबि सोदोबसो खोनाखाथारदोंमोन आङो सिखावसो लांखाथारबाय बे हा बिदि गल' गथ' नायबाय थानानै जासिगोन बियो रायजोफोरखौ लानानै नागिरहैदो थां आंबो अजानाव एसे थांसै नायनानै नोंबो नंगौमैनो खोन्थाहैदो थाङाय बिदिब्लाथ' बे 500 रांनि हा होननायानो जाफिनबाय आंना